खुनोबो जों दिनै आइजल टू मिजोराम अब आइजल टू दिनै भिडिअ खायमुखैफोर मा खालायखा गामनि इंखा जों दिनै आइजलनि फाइमानि अरा 5 साखायखा 5 साखामनि पराय डक्टर थांबायखा 3 जरा सोंनि साखा इंखा जोंबो सायमैया जों सखायमानि पराय ताम जों अरा तो मुखै मिजोरामनि बर्डार अरा जागा मिजोराम बर्डार उलाय यां इंखा जों बर्डार जों लायर जाखायो मिजोरामनि बर्डार बाय जों लायर जाखा अमराव खायबै बोमुरनाबै लायर जाखा इंखा जों तिरपा बर्डार गेट सखायमानि पराय जों पुलिसनो साखा सार जोंनो ता हानि मिजोराम आइजलनि फाइमानि सार जोंनो ताक ना खासिनाय हिसामसि बर डक्टर थांबायखा ताक जों तांखायनो नायनो इंखा सारथेनो जों माइबो सायाखौ फयनि जों हनि 10ता जों फाइजाव इंखा जों माइबो सायाखौ दैबो नुयाखौ हागे फाइबो ताबु साफायखौ सार जोंनो किसाफोर तंजानाय फान रदि हिसाखा बर हुंखा आरे जों तामखौ सायमाने जों तंजन बराय मैया तै जों सोबो सिया नै सावो इंखा जों सायमालिया ताबु जों हि कर ब्रिज yang ब्रिज लेको नायदे ब्रिज जों ताबु त्रिपुरा बर्डार yang नायदे जों ताबु ब्रिज जों ब्रिज ताबु आसबै हि ताबु रो यो मखन लेनो ले बिस्को थाइथां बिस्को रो फाइका मिजोरामनि पुलिस जोंनो बिस्को रो फाइका तै थाइनि रो फाइका जोंनो हेल्प खादेखा आसबै जों किसा बखब बहक तिन किसा शान्तिंखा इंखा त्रिपुरा पुलिस मंसा बखाया चिन त्रिपुरा पुलिस इंखा जोंनो कुनु बखाया सब सैया बन बसे दङ ताखादिनि साइ दङ इंखा आनि मुंखा नगेन जमातिया बनि मुंखा ज्योतिष आनि मुंखा ज्योतिष जमातिया इंखा सागनायनि मुंखा रामा जमातिया इंखा जों बखले उदिपुरनि सागनायखौ उदिपुरनि जों कनिखेबलेनो अमरपुरनि आंबो अमरपुरनि उमते खायबो जों ताबो बिरि ससि मा तंसो जों तंजानाय बकरिखा साजानाय न जों साइफा तंसोनो जों तंजानाय कायसा किसा जों हेल्प सांगो सिन त्रिपुरा पुलिस न तेबो जोंनो नायबो नाहारिया आंबो खाया तंरजानोबो साया जों सिया हनै सावो प्लिज जोंनो किसा हेल्प खायजा बायगरारि दिनो हर जों बुमतिके तंसने दिनो हरनि बाङै ओ बिरि सरि मताय लामा बिरि सरि जों मा थुसिनाय बाताम खासिनाय जतनो ताबो नखा बुको समान तंग बातै वाला हां के जों थांजानाय बेकरै ब्यां थांनाय ब्यां सौनाय पालथि मालिया बरक न हेल्प सामो पुलिस त्रिपुरा पुलिस न हेल्प सामो बरक न सिया हे सावो के तै मिजोराम पुलिस न साखा बरक न साखा बरक ले दो पैसा लाइजाक बसों ना हमाले हे साखा के ताबो ताजानाय नुजानाय बो जिनरो करै के त्रिपुरा पुलिस न साइबैखा जोंनो दरि तंजानाय जागा फारदि हे साखा बर रय के ताबो तै सिंफरो ले मिजोरामनि पुलिस फाइबै जोंनो खाहाया आंगै बिस्को थाइनि थाइथा दै थाइनि जोंनो बाइक लांथांखा त्रिपुरा पुलिस मोन सेनि हेल्प खाया जोंनो मिजोरामनि बरक रहि जोंनो खानांगै अम खायखौ I love Mizoram and I love Mizo people and I love Mizo police जत जोंनो किसा दिनो हरनि बाङै जोंनो किसा हेल्प खायजा बायगरारि जत नां खाबो खौबाय कय जाव आसोना आनि पावरन मथाक जाखा